Hello friends, good evening. Today I am going to topic topic blood donation. World Health Organization ओमफ्राय Indian Red Cross किसुमान guidelines होदों blood donation नि थाखाय आं बेफोरखौनो फारि फारि होनलांनोसै. First जाबाय age group 18 to 65 years age group होजायो blood donate खालामजायो ओमफ्राय वेटआ जाबाय बे मानसिनि वेटआ जानांगोन 45 निफ्राय 50 kg नि गेजेराव ओमफ्राय लोगोसे हेमोग्लोबिन लेभेल जुदि मेल मेम्बारबा होमबा 13 ग्राम पर डेसिलिटर जानांगोन बेनि हेमोग्लोबिन लेभेला आरो ओमफ्राय जुदि लेडीआ होनो नागिरदोंबा वुमेनआ होनो नागिरदोंबा होमबा 12.5 ग्राम पर डेसिलिटर जानांगोन बेनि हेमोग्लोबिन लेभेला ओमफ्राय हेल्थ कन्डिशना मोजां थानांगोन बे मानसिना फीवर जानो मोननाय नङा इनफेक्शनफोर जानो मोननाय नङा ओमफ्राय दस्रा इलनेसफोर थानो मोननाय नङा ओमफ्राय नर्माल ब्लाड प्रेशर जानांगोन पल्स रेटआबो नर्माल जानांगोन बे मानसिना जाय होनो नागिरदों डनेट खालामनो नागिरदों आरो लोगोसे बे जाय डनेट खालामनो नागिरदों बियो ट्रिटमेन्टनि आन्डाराव थानो नाङा बा थानो मोननाय नङा आरो जेरखम केन्सार हार्ट डिजिज किडनी डिजिज ओमफ्राय आस्थमाफोरनि प्रब्लेमनिफ्राय जुदि साफार जानानै दंबा बे मानसिया ब्लाड डनेट खालामनो हानाय नङा ओमफ्राय नेक्स्ट कन्डिशना जाबाय होल ब्लाड जुदि डनेट खालामोबा मेल मेम्बारा बा जेन्ट्सफ्रा 3 months नेनांगौ ओमफ्राय जुदि लेडी बा फिमेलआ होयोबा डनेट खालामोबा बे 4 months नि उन होजायो आरो ओमफ्राय टेटु खालामजाखांनानै पियार्सिं खालामजाखांनानै एक्युपांक्चर खालामजाखांनानै एटलिस्ट 6 months थानांगौ बेनि उनावसो ब्लाड डनेट खालामजायो ओमफ्राय जायहा मेजर सार्जारि खालामजादों बा ब्लाड ट्रान्सफ्यूजन खालामजादों बिसोरबो 6 months नेनांगौ बेनि उनावसो ब्लाड डनेट खालामजायो ओमफ्राय जाय लेडीआ प्रेगनेन्ट बा ब्रेस्ट फिडिं सोलिनानै दङ ओमफ्राय बा रिसेन्टलि डेलिभार जादों बिसोरबो 6 months नेनाया मोजां बेनि उनावसो ब्लाड डनेट खालामनांगौ ओमफ्राय जाय ब्लाड डनेट खालामनो नागिरदों बिसोरो एन्टिबायटिक कभारेजाव थायोबा एभयड खालामनाया मोजां आरो किसुमान मेडिकेशन्स दं बेफोरखौ जुदि जानानै दंबा एभयड खालामनांगौ ब्लाड डनेट खालामनायखौ ओमफ्राय लोगोसे जायहा गगा मोननाय गुजुनाय फीवर इनफेक्शन बेफोरो जादोंबा बिसोरो एटलिस्ट 2 weeks नेनांगौ बेनि उनावसो ब्लाड डनेट खालामजायो ओमफ्राय मेंस्ट्रुएशन टाइमाव लेडिसफोरा ब्लाड डनेट खालामैया मोजां ओमफ्राय जाय मानसिया HIV पजिटिव दं ओमफ्राय हेपाटाइटिस पजिटिव ड्राग एब्यूज केन्सार हार्ट डिजिज एनिमिया एपिलेप्सि बेफोरो बेमारफोरा दङ बिसोरो ब्लाड डनेट खालामैया मोजां ओमफ्राय जेला ब्लाड डनेट खालामखाङो होमबा लाइट मिल जानांगौ ओमफ्राय लोगोसे एलकहल ओमफ्राय स्मोकिं बेफोरखौ एभयड खालामनाया मोजां स' दिनैनि थाखाय बेनो थेंक इउ ओमफ्राय ब्लाड डनेट खालामनाया मोनसे नोबेल कज मोनसे हेल्पफुल मानसिफोरनि इमारजेन्सि केसाव जुदि ब्लाड डनेट खालामनो हायोबा बिराद मोजां बेजों सोरनिबा लाइफआ बासिनो हायो सोरनिबा मोजां जागोन ब्लेसिंस मोनगोन बेनि थाखाय स' नोंथांमोना जाया हेल्दी ओमफ्राय बेफोर क्राइटेरियाखौ जुदि फुलफिल खालामो होमबा ब्लाड डनेट खालामजायो स' ओरैनोथ' बयबो ब्लाड डनेट खालामनायखौ नोबेल मोनसे नोबेल वर्क होनो ओमफ्राय आं एनकारेज खालामो बयबो जाहाथे ब्लाड डनेट खालामलायो स' दिनैनि थाखाय बेनो थेंक इउ